जोंना मैगङा मोनबायानो अमा बेदरा आरामै बारा रानहोथारासै आं एसे दिनबाय बिदै बिवायाव हाबनानै बिराद फैसा मोनखाबाय मानसिफोरा ट्रेडिंखौनो मथा मथि शुक्रबारनिफ्रायनो खेबनै हरदों 1टा बाजायाव खेबसे हगारदो 4टासिम ओमफ्राय आरो इथिं 8:30निफ्राय 10:30सिम बिराद माने रंजानाय मोनदों खेबनै शुक्रबार दिननिफ्रायनो खेबनै आरो खिन्थु बेस्तिबार दिनाव हरावहा उल्था दानना लांदोंमोन दै ओमफ्राय शुक्रबारे 1टा बाजायाव हरफिनजोबदो आरो दानना लांनायखौ ओमफ्राय दा आरो बिराद मुलाम्फा आरो जोंना खेबनै 1टा बाजियावबो आरो इथिं हराव 8टानिफ्रायबो स्टार्टिं दा जोंफोर खालामनोसैसो नै मथा मथि 1:30 जाबायानो खालायनोसै आरो दायो बिराद रंजादों गोसोआवहाय बिदि माने गोल्डेन अफार फैयाना दा गोल्डेन अफार फैदो बिराद रंजानाय मोनदों ओमफ्राय बेलेगावथ' मथा मथि भेक्सिनफोराव खेबसेल'सो भेक्सिनावबो हाबदों खिन्थु एसे माने इनकाम जायाखै आंहा खमनि हाबदों नालाय ओमफ्राय YBYआवहाय एसे मोजाङानो जाबोदों आरोना बारा नाङा आंनो मथा मथि सानसेयावहा 1500-2500 मोनबानो जाबाय इनो जथेस्थ मानसिफोराथ' लाख थाखा खामायदो सानसेयावनो जोंफोरनो बारा नाङा आरो बारा इनभेस्टमेन्ट खालामनोबो बारा फैसा गैया नालाय खमनि खालामदोंमोन नालाय बेनिखायनो एसे खमदोंनो सन्तुष्ट आरो थेवबो सानदों मथा मथि 2500फोर मोनबा एसे गोजोनगौमोन होननानै सानना लादो आरो मानसि जाथिखौथ' जेसेनो नांगौ जेसेनो मोनो एसेनो नांगौसो जाखायो नालाय बेनिखायनो बिराद मिनि हाले आरो आंहा एकदमबारे बे फैसाखौ दिहुननानै बिराद शपिं खालामनोसै फिसाजोनोबो गस्ला बायनोसै आंबो गस्ला बायनोसै ओमफ्राय बेरायनो थांनोसै ब्लग भिडिअ बनायनोसै मोजां कन्टेन्ट लाबोनोसै ओंखायनो बिराद रंजादो आरो सिगाङावनो मिथिनाय मोनबाथ' बहुत माने खामायनो हागौमोन ओमफ्राय एसे लेटहै मिथिबाय नालाय बेनिखायनो माने एसे खामायनाया खम जासिगोन आरो बेबा माला सिथालाय मा बेरलाय बेबा माला दानजालाङो खुनु पात्ता गैया गेरान्टि गैया मानसिफोरा बुंदों दानो दानजालांथ'वा आरो मासि गोसो बुना होदो गथ'आ मानसिफोरा बुंदों दानो दानजालांजाया खिन्थु रावबो बुंनो हाया माला मा दानना लांगोन पात्ता मोना आरो बेनिखायनो माने जायहा फैसा बुरजा दङ इयो एसे बुंद'ना दोननायानो साबसिन मानोना दा गेजेर नांबाय दा दाननोबो हागौ माथो थिग दै बानायाव न' लोमजोबनाय मानसिफोरनोहाय फैसा होनो नागिरदो YBYनिफ्राय बेनिखायनो खेबनै होदो आरो ट्रेनिंखौ खेबनै हरदो आरो ओमफ्राय जोंखौबो मुलाम्फा खालामदो लोगोसे बिराद रंजानानै दं आंथ' नोंथांमोनाबो जुदि सोरबा हाबनो गोसोबा हाबनो हागोन इयाव जइन जानो हागोन मानसिफोराथ' आजिखालि बहुत लिंकफोरखौ हरलाबायो सोरबाफोर जासिलाबायदोबा इसोरजोंनो हाबनो हागोन खिन्थु माने रावबो फर्स खालामनाङा आरो गावबागाव जेनेबा आं हाबनोसै दे होननाया हाबनाया बेलेग खिन्थु सोरबाफोर जुदि फर्स खालामनानै सोबाथाय बायसेन्स जुदि बे एबा जुदि बन्द जाना होयोबा बदनाम जागोन बेनिखायनो माने रावखौबो जासिनाङा गावबागाव इन्ट्रेस्ट जानानै हाबबाथाय हाबजागोन बेफोरबायसा आरोना आंथ' रावखौबो सोनोबो हायाखै सासेल' सोनो हादों आरोना मानसिफ्राथ' बहुत सोगासिनो सोरबा 50 जनसो सोनानै एक्सट्रा माने सेलरि लागासिनो आरो सानसेयावनो जोंफोरनि सिनायनायफोराथ' 50,000 गाहाम लागासिनो आरोना सानसेयाव 50,000 फैसा मोनो होमबा सानदो बेसे माने मा बुंबावनो सासे साख्रियालानि सायबो बांसिनसो लागासिनो आरो दुस्थु गथ'आ माने रायलायनोनो होआ इसेबो दे होमबा सनाफोर दसेनो लोगो मोनसिगोन नोंथांमोनखौ दे खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि बे खिनें जायफोर बुंखौ लानानै बयखौबो बरनाय बावनाय थाबाय आसा खालामदो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जोबजासिम नायगोन होननानै बाबाया बुजानिफ्राय अमा बेदर लाबोदोंमोन ओमफ्राय आं सानबाय मा नोंथांमोनजों बेखौनो संनानै शेयार खालामना होनोसै होननानै सानबाय ओमफ्राय आं जायाबाबो न'नि मानसिफोरनि थाखाय संनायखौनो शेयार खालामना होनोसै एसे दिन्थिना होनोसै सानबाय ओमफ्राय संनोलाय सोर रोङा बयबो रोङो ब्लग भिडिअ बनायदों जेब्ला बेफोरखौनोथ' दिन्थिनांगोन आरो माखौथो दिन्थिबावनो नङा होनबासै खानायबो खानाखै खानाखै आं दिन्थियो माने गोसोखौनो जाया एफा माने गरमाव आरो थाव लगायदोंमोन खर'खौनो लोबाखै दासिमबो आङो दा उनाव लासैसो खामानि फोजोबनानै लोबनोसै आरोना आरो गरमाव नै दायो फुङाव दुगैबाबो माने दा आं खर' लोबबाथाय बिराद बायो आरोना ओमफ्राय खामानि एकदमबारे जोबस्रांनानैसो खर' लोबनो लुगैयो आङो इदिनो खर' लोबनानै एकदम लोगोनो हाखा दावरा खामानि मावनो बायो आङो खर' लोबखांनानै आरामसो थानो लुगैयो बेनिखायनो फुङाव दुगैखांबाबो आङो खर'खौ लोबा आरो खामानि जोबस्रांजोबनानैसो आङो खर'खौहाय लोबनानै आराम फ्रेस ताजा थायो मालायफोरनिया मा आं मिथिया खिन्थु आंनि स्टाइला बिदिनोसै आरो जाहा दिनै अमा बेदर संनो नागिरदों ओमफ्राय बेदों होफागोन आलु ओमफ्राय इयाव पियाज ओमफ्राय फानलु थाइब्रै हाना दोनदो इयाव दं हाइजें जिरा मस्ला ओमफ्राय रुसुन बिनि उनाव इयो मिट मस्ला इसेल'सोमोन
बारा गैखाला मोनजोबखाबायमोन ओमफ्राय नै इयो जाबाय रेड चिली पाउडार माबायसा सङो नोंथांमोना नायलांदो आंनि भिडिअखौहा जोबजासिम बिराद गरम एकदम हम ओंखाम इसिङाव फेनबो गैया माबो गैया बेयाव जाबाय ओंखाम ओमफ्राय आरो नै बेयाव जाबाय गथ'नि खिचिरि बिथिं आंहा थावा दुंबायानो बेदरखौ एवबायानो आङो जि मोजां नुदों जाथावनाथार आंहाथ' मोनजाखायानोसै आङो जाथ'खायाखै साथामनिल' आरो साथामनि आराम जागोन ग्रोन मोनजालायसिगोन साथामल' मानसि नालाय आं जानायमोनबा साब्रै जासिगौमोन दा आं जाया साथामल' नै जि आराम नुदों गेलेगासिनो नोङो इयाव देलायलाय मबाइल मोनाबानो इदि हा गेलेयो मबाइल मोनाबानो हा मबाइलखौ इसांखौबो नायबाय थाबाय माथो नोंलाय एकदम 12ता जाहांसिम नायबाय थाबाय माथो नोङो हा दुस्थुथार फिसाजोआ मबाइलखौनो एकदमबारे मथा मथि 9तासोनिफ्रायनो 12ता जाहांसिम नायखाबाय ओमफ्राय थेवबो बबाव हायाखै थारमाने मबाइलखौ आङो लाबोबाय भिडिअ बनायनो होननानै लोगो नै सेख'नानै लाबोबाय ओमफ्राय आंखौ एकदमबारे हा सारना होगासिनो बिराद माने दुस्थु खालि मबाइल नङाबानो थाथारा दासार सान्दुं जादो दिनै नै सान्दुंआनो थिं जि गरम न' भितरनिफ्राय ओंखारबोबाय नालाय अयथासार गरम मोनदो गोलोमजोबलायलायनाय ओंखाम इसिङावबो थानोनो हाया फेन गैयाबाथाय बिराद गरम मोनो गोलोमदैयानो ओंखारजोबो आरो ओमफ्राय खानायबो खानाखै आङो माथो आरो देलायबाय थानो सानफ्रोमबो जेरै दं बिदिनो बनायना होबाय जेरै दं एकदम देलायनानै भिडिअ खालामनानैबो लाब गैया समाव माहाबा थांबाथाय भिडिअ बनायनाया देलायनानै भिडिअ बनायनाया बेलेग बाथ्रा जिमा खालामनायाबो दान्दायाबो माबा जानासो थाबाय उल्थां बोरैबा होलिनासो थालाबायबाय गस्ला माखायाबो एकदम सानसेयावनो गांनै गांथाम चेन्ज खालामो गथ'आ नै सुपारि फिथाइफोराबो माला मोनगोन जानो लुगैसो गारबाय आंखौ सुपारि फिथाइफोरखौहाय जानोसो लुगैसो गारबाय माला मोनगोन दा जै मोनगोन हर मोनलाबायनानै सेस मोनगोन सुपारि फिथाइफोरा एकदम हर मोननानै गोलैजोबगोन आरो जाख'हायि ओमफ्राय मोनाबा मोनखायानो आरो मोनबाथाय सेस खेबसे लागैनो मोननानै सिरिजोबगोन जाख'हायि बिनि उनाव आरो अखा बोथोरबाथ' दै स्रावसो जायो मोजां जाया ओमफ्राय सान्दुं गोसाफोरावसो गोदै जायो आरो राव फैनानै भिडिअ बनायबाय थानायावनो आंना मेगन खामजोबबाय खोमा पात्तायानो गैया नायबासो गम मोनसिगोन मा हालोद जाना दं आयै मेगनानो खामथाबथारसिगौमोन आंना बाहेराव फैनानै भिडिअ बनायनायावनो नै बावलायलांबायमोन आं जे मैगं संदों बेदर एवदों बावलायलांजोब्बायमोन आङो भिडिअ खालामनायदों समाव बावोना बिदिनो बाहेरथिं एसे ध्यान होबाथाय बावलाङो आरो माबा मोनसे संदोंमोन होननानैहा ओमफ्राय एवखांजोबखाबाय बेदरखौ आरामहैनो दा आलुखौ लखबना होबाय नै आलुखौ एसे बुरजा लखबना होबाय आङो मानोना जोंहा फंबाया आलु बिराद जासोगारो नङाबाथ' दरनैबो जागौमोन साथामल' मानसियाव आलुखौ बुरजाथार होना होबाय आं आराम खोबहाबनोसै खोबहाबनानै आराम खामफ्राम आलुआ जाबाथाय दै होनोसै जाबाय आंना दानाबा नै आराम गोलैसिगौमोनसो जि आराम नुखाथारबाय हमना होग्राबो रावबो गैया हारसिंनो हमनांगौ ओंखायनो डिस्टार्ब जायो दै होबाय आङो दा आरामहै गदौ होनोसै मामि मा खालामदो देलाय मा होनदो मा खालामदो नोङो खोरो नै गस्ला गांसे थाया इहा मोजाङै माहाबा फिताखौनो फस' होना लागोन मोजांबाबो माहाबा नै सेनखौनो गाज्रि खालामना लागोन पिनखौनो मारना होदोलां बायबाय थानो फैसा गैया गस्लायानो मोजांथार नै किन्तु मा खालामो इयो फिताफोरखौ फस'ना लाजोब्बाय आरो सेनखौबो नै बोख्लावजोबना लाबाय इनिखायनो होजादों आंदों नै पिनखौनो मारिना होजादो साल्लानि गोदान बायना होथारा आं फैसा खरसनो 1 2 3 गो दे मोसादो दे दे बोरैमोन मामि लागा हे दे गरम बाहेरावबो भितरावबो गरम भितरनि फेनाबो मानोबा गिदिंलानो इसेबो मोजाङै ABCD होनलाय मम्मी
बिना खेबसे लागिनो A B C D 6 7 8 9 10 बिना आंना फिसाजोनि फरायनाया A B C D निफ्राय A B C D निफ्राय 100 सिम बुंलाङो दे लोगोफोर A B C D खौबो बुङो आरो 100 1 2 खौबो 100 सिम बुंलाबावो मिक्सो अमा बेदरा मोनबायानो बारा रानहोआसै बारा रानहोबाबो मादों जागोन जायो अमा बेदर आलु ओंखाम खुरबायानो नै जा टेस्टि गोजा नुथारो जाथावना आरो फंबायनि थाखाय खुरबाय आङो ओंखामखौ आंना दायो ट्राइ खालामनोसैलाय पिस मोनसे बिराद गोबाव जाबायमोन जायैया मथा मथि मास मोननैसो जाबाय आं अमा बेदर जायैया ओमफ्राय दिनहैयो आङो माने लुगैनानै गाव संनायखाय लुगैनानै थानो हायिनि दत पिस मोनसेल' जागोन दै पिस मोनसेल' बिराद गोबाव जाबायमोन आरोना माने जाबाय थानाया बेलेग खिन्थु जाथारि मानसिया जानाय टेस्टआ बेलेग जाथारो आरो एकदम सोरगोखौनो मोनहैलायनाय मोनो बापरे हानिफ्राय गोजौआव बिरलांनाय सोरगोखौनो मोनहैनाय मोनो जाबाथाय आरो गिनायबो मोनोना मोनजायैफोराव जाबा आरो मा जागोन होननानै दिनै पिस मोनसे ट्राइ खालामबाय मास मोनसेनि उनावसो सनाफोर दिनै भिडिअखौ एसेबाङावनो फोजोबनोसै आङो बारा गोलावबो खालामनो सानला भिडिअखौ जास्ट माने ओरैनो टाइम पास माने जि खालामदोंमोन बेखौनो दिन्थिबाय आरोना नोंथांमोननिसिम स' आंनि भिडिअखौ जुदि मोजां मोनोबाथाय लाइक खालाम शेयार खालाम मा र' होमबा फोजोबनोसै लोगोफोर बाय बाय